Morning everyone, banyaknya गोजोन फुंबिलि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय। ओमफ्राय आं दा माने बहाय थांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोना भिडिअ नायनाय सिगां थाम्बनेइल नायना बुजिखाबाय जानांगौ जों बहाय थांगोन। दा आङो गामि दरसे जोंनि लागोनि जों गामिनि सानजा फारसे थानाय लालमाथियाव थांगोन। दा लालमाथियाव थांनायनि उद्देश्यखौ नोंथांमोना भिडिअ नायबानो मिथिगोन। ओंखाम संग्राफ्रा नै उखुन्दैया दाखु दाखु रेकर्डिं खालामनो फैदों नामा? माबे What mic? मा आइटेम दे नों खोन्थावलाय? लाब्रा नायं अमा जुथुमसाखौ जागायनो लाबाय। सिगांग्रो आं रुंसारि अनन्त कुमार ब्रह्मनि नैबे बिथांनि सारादु सानाव बयबो नोंथांमोना मोजां मोनगिरि हिसाबै बिथांनि सारादुआव जोबथा बिदाय होनो थाखाय दिनै गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनाय बिथांखौ मोजां मोनग्रा रायजो राजा गुबुन गुबुन फसंथानफोरनिफ्राय मावथि हान्जा नुजाफैनाय बिथांमोन आरो ओनसोलनि लालमाथि गामिनि रुंसारि जालांनाय अनन्त ब्रह्मनि जिउनि जोबथा आद्र श्राद्ध हाबा मावनायाव बायदि आफादनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो मावथि सोद्रोमा नोंथांमोन लोगोसेयै जोंनि बे ओनसोलनिनो बयजोंबो मिथिजानाय बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो मान होजानाय बासुगाव गोजौ गेजेर खलब स्कुलनि बारग' गोरायुंसा आरो दिनैनि बे आद्र श्राद्ध हाबायाव गामिनि आरो खाथि खाला गामिनिफ्राय नुजाफैनाय बा आबादगिरिसिम आं साबायखर बावबाय। एसे गाहायाव ला সন্মানসহ আমি আপোনাক দুখিৰা জনাওঁ যে আপোনাৰ স্বামী স্বৰ্গীয় অনন্ত কুমাৰ ব্ৰহ্ম যোৱা ইংৰাজী 16/1/2023 তাৰিখ সোমবাৰ দিনা অকাল মৃত্যুক সাৱটি লোৱাৰ খবৰ শুনি আমি শোকত মৰ্মাহত হৈছোঁ। আমি চালাকাটি ব্লক কমিটি, চালাকাটি ব্লক যুৱ মঞ্চ, চালাকাটি ব্লক মহিলা মঞ্চ, চালাকাটি ব্লক BSU আৰু চালাকাটি ব্লক মাইনৰিটি কোষ BPFৰ হৈ আপোনাক লগতে আপোনাৰ পৰিয়ালৰ সদস্যবৰ্গলৈ সমবেদনা জ্ঞাপন কৰাৰ লগতে পৰম পিতা জগদীশ্বৰক বিনম্ৰতাৰে প্ৰাৰ্থনা জনাওঁ যাতে স্বৰ্গীয় অনন্ত কুমাৰ ব্ৰহ্মৰ আত্মাই স্বৰ্গত স্থায়ীভাৱে শান্তি লভিব পাৰে তাৰে কামনাৰে এই শোকবাৰ্তা শ্ৰদ্ধাসহ আপোনালৈ প্ৰেৰণ কৰিলোঁ। ধন্যবাদ।
ধন্যবাদ। गिबियाव आङो मिडियाम नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जासिबाय आरो नोंथांमोननि मुं सोलोंथाइ नायगिरि गासै रायजो राजाफोरनिबो साबायखर जासिबाय। आङो दायो सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बिथांनि जिथु अनन्त कुमार ब्रह्म जायखौ जोङो बहेरा गोरा होननानै सिनायो दा बिथांनि जिउ इसोरनिसिम प्रार्थना खालामबाय लोगोसेयैनो बिथांनि दुखुथिया न'खरनिसिम आरो बाय बाहागिफोरनिसिमबो बिथांनि जिथु बोसोरा रुंसारि जानाय जाबाय नै निउस लाइभ नङा ब्लगसो ए आयु सनला बिमाया जा मोजां नायखादोंमोन मोजां खेबफिनबावदोब्रा सोरनि दखानाव दं नै आयु लोंना बुजि जों लागोनि बिमाफोर ओंखाम जाबाय ओमफ्राय जोंबो जासिगोन नै दे खोन्थाहरलाय संनायफ्रा माबायदि जादों संनायाथ' मोजां जादों बेदरफ्रानो जाख'नो हाया नै माथो एकदम मेजेमानो जानो हाया माबायदि गोथाव जादों आंबो जानानै एसे शेयार खालामसै नै ओरैबो दंफैयो दा आंबो जानो सिगांसै नायलांबाय था नै बिसोरबो जाबाय माबायदि जादों आयंमोन मोजां ना गोथावजोब ना गोथाव नुखादों संनाय स्टाइलखौनो जोंबो जानो सिगांबाय खानाय दारि लावलांजोब्बाय जों जासिगोन आं दा जानो सिगांबाय नै जागोरनि एसे गोथाव जादों लांनोलाय बोखांथारदों बैयाव सबानि माबाफोर दं ओंखाम जानो बेखौ बस्थायाव हमनानै लांदो औ जागोन दे हागोन ना हागोन बै रेस्टुरेन्ट सिनायगोन ना सिनायाथाय दा माबासो एकबार ज' सोंनो आफादगिरिखौ सिनायना सिनाया आफादगिरि आदा आफादगिरिखौ सिनायना सिनाया बे माबामोन दं